खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय सनितपुर गहपुर आरो बिस्वनाथनि माखासे बर' गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय होननानै नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय। सनितपुर गहपुर आरो बिस्वनाथनि जायफोर गामिफोरा बिटिआरआव सोसनजादों बे सोसनजानाय बर' गामिनि रायजो राजाफोरा जिहेतु फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोनखासिगोनखाय बिटिसिआव थाखानाय बर'निनो मोननै रिजनेल पार्टी जायखौ जोङो मोनथियो बिपिएफ आरो इउपिपिएल। बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि हान्जाया गोदानै बिटिआरआव सोसनजानाय बर' गामिफोराव थांनानै भट बिहैनायखौबो जोङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोननाय जादों। गोदानै बिटिआरआव सोसनजानाय बर' गामिफोरखौ लानानै बा बै ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि भटारखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव गावजों गावनो गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायनायखौबो जोङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोननाय जादों। सनितपुर गहपुर आरो बिस्वनाथआवहाय माखासे नंथारै बाथ्राफोरखौ बुंनानै सनितपुर गहपुर बिस्वनाथनि रायजो राजाफोरखौहाय थगायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जेखि राजनीतिक हान्जानि दोलोनि दैदेनगिरियानो जाया मानो। इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंदों सनितपुर गहपुर बिस्वनाथआव बिपिएफआ थांनानै भट बिहैनो लाजिनो नांगौ। सनितपुर गहपुर बिस्वनाथनि बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननो मोना होननानै केस होग्राफ्रा दा मानो भट बिनो थांदों बेबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायनायखौ जोङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोननाय जादों नङा होमबा रायजोफोर। सनितपुर गहपुर बिस्वनाथनि जायफोर बर' गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय बै बिटिआरआव सोसनजानाय बर' गामिफोरावहाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा थांनानै भट बिहैखागोनखा आरो भट बिहैनो थाखाय बयहाबो मोन्थाय दंखायो। गणतन्त्र हादोरनिनो बयबो नागरिकखा नङा होमबा रायजोफोर। भट बिहैनो थाखाय बयहाबो मोन्थाय दङ। बे नङा जे सोरबा बिटिआरआव सोसनदों होननानै बेखौल' हाबनो होनानै गुबुनखौ जुदि हाबनो होआब्ला बेवहाय गोबां खहा जानो हागौ उनावहाय गेदेर खहा जानो हागौ। बिनिखायनो जायफोर गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय बै गामिनि रायजो राजा नोंथांमोना बयखौबो जिरायनो थाखाय जायगा हो। नोंथांमोननि खाथियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा थांनानै भट बिहैगोन। भट बिनो थाङोब्ला नोंथांमोना बयखौबो बराय, जिरायनो जायगा हो, दै गिलासे लोंहोहर, रावखौबो गाज्रि बाथ्रा बुंहरनो नाङा। बे जाबाय गणतन्त्र हादोर, बयहाबो मोन्थाय दंखायोखा। नोंथांमोना जेखौ सापर्ट खालामदों, नोंथांमोननि गोसोआव जे जायखौ देरहाहोनो सानदों, नोंथांमोननि गोसोआव बेखौ लाखोमानानै दोनब्लानो जाबाय। जेब्ला बिसायख'थिया खाथि सफैगोन, बिसायख'थि फैयोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदियै नोंथांमोना जेखौ मोजां मोनदों बेनिनो भटखौ होब्लानो जाबाय। नाथाय गुबुन पार्टि फैदों होननानै नोंथांमोना मालाबाबो होनानै दाहर। नोंथांमोननि खाथियाव बिजेपिबो थांगोन, कंग्रेसबो थांगोन, एजिपिबो थांगोन, इउपिपिएलबो थांगोन, बिपिएफबो थांगोन बा अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआबो थांनो हागौ। बिनिखायनो नोंथांमोना बयखौबो बराय, बयखौबो जिरायनो जायगा हो। राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुंहैगोन नोंथांमोननि खाथियाव थांनानै। बिथांमोननि बुंनायखौ नोंथांमोना बिजिरनानै नायब्लानो जाबाय। सोरनि बुंनाया सैथो बेखौ बिजिरना नायनानै नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होब्लानो जाबाय। नोंथांमोना रावखौबो नासयनो नाङा, रावखौबो होनानै हरनो नाङा, रावखौबो सोंखारिनो नाङा। जिहेतु नोंथांमोना गोदानैसो हाबदों बिटिसिआवहाय। सरकारा बे नङा जे इउपिपिएलआल' थागोन। बिथांमोननि जायगायाव हयथ' कंग्रेसआबो सरकार दानो हागौ, हयथ' बिजेपिआबो दानो हागौ, हयथ' अल्टारनेटिभ पार्टियाबो दानो हागौ, हयथ' बिपिएफआबो सरकाराव फैनो हागौ। अब्ला बिनिखायनो नोंथांमोना रावखौबो नासयनो नाङा, रावखौबो नेवसिनो नाङा। राजखान्थिया रावनिबो अरायनि थाखाय नङा। जेला जयपुर, पाटलरगि, ओरैनो भिमाजुलि बे गासै ओनसोलफोराव जयसिटि पार्टआव बेहायबो आंनि 100% नङाब्ला माबा मोनसे पार्सेन्ट बे कन्ट्रिबिउसन दङ। मानोना दिनै बे ओनसोलाव बर'फोरखौ जों लाबोनानै दिनै सोफैदों। दिनै बे गामिफ्रा एपार्टि जाबाय, हाखौ मोनबाय, दिनै बिटिआरआव हाबबाय। दिनै अब्ला मा जुक्ति दं दिनै बेहाय? माखासे बिथांमोना आंनि बेकग्राउन्डखौ मोनथियालासे आं नुदों जे बिपुल बसुमतारी बरेश्वरनि बिथाङा मोनसे समाव एबसु खालामबोदोंमोन दिनै इउपिपिएलनि बिबानगिरि। इउपिपिएल हाबनाय लोगो लोगो दिनै जों आन्दलनाव बिथांखौ आं लोगो मोनबोदों। आरो बे सोरबा गहपुरनि ज्योति दैमारि बिथांमोना बुंनो आंखौ मोजां मोनथिखायो। पलिटिकेल सार्थनि थाखाय मानो गावखौ फाननानै लानो नागिरदों नोंथांमोना?
आरो बे रबिन्द्र बसुमतारी दिल्लीयाव थाङोब्ला फ्लाइट टिकेट दाननानै ट्रेन टिकेट दाननानै जोंनो बिथांमोनखौ जेब्लानोखि पिसिआर जानानै आन्दोलन खालामदोंमोन बिथांमोना BPPF मोन बे समाव जोङो ज' आन्दोलन खालामना दिल्लीयाव ज' थांनानै दिनै आन्दोलन खालामना फैग्रा दिनै बिथांमोना नंखाय खोथा बुंनो दिनै रतेन्द्र दैमारि मोनसे समाव एबसुनि बिथाङा माने बिबानगिरिमोन डिस्ट्रिक्टनिमोन बिथांमोना दिनै आंखौ मोजाङै सिनायखायो बिथांमोना मा बाथ्रा बुंनो नागिरदों बिथांमोनालाय आंखौलाय आन्दोलनखारि आंबो सासे आंहा गहपुराव थांनानै दिनै रायजो राजाफोरजों सावरायनो गोनां बाथ्रा दं आन्दोलनाव थानानै गोबां जों आन्दोलन खालामनायाव दिनै मुंख्लं जानाय न'खरफोर दङ बिथांमोनखौ जों दिनै नांगौ बायदि दिनै बिथांमोन सन्मान होनो हायाखै गामिफ्रा दिनै हाबाखै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दिनै नोंथांमोना बिटिआर सुक्ति जाखांनायनि उननिफ्राय दिनैसिमबो जोंखौ सन्मान होनानै जेरैबायदि बेहाय जों मर्यादा होनानै दिनै बे एकर्ड खालामखांनायनि उनाव खनसेबो दिनै सावरायजायाखै बिटिआर सुक्तिखौ दिनै इमप्लिमेन्टेसन जाजानायखौ आंबो लुगैयो मानोना दिनै आङो BPF राजनिति दलाव हाबदों राजनितिया आलादा बुस्थु आन्दोलना आलादा बुस्थु बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि दायित्व दं बेहाय बेबायदि होनानै दिनै नोंथांमोना गहपुराव थांजानायखौ मानो बाजादों बिसनाथ साराइलियाव थांजानायखौ मानो बाजादों दिनै नोंथांमोना दिनै होमब्ला माने बेहाय सांबिधानिक बे बुंबानो जाबाय BPF बे समस्थियाव भट बिनो मोना होननानै बाखि समस्थियाव नोंथांमोना मानोथो भट बिखो नोंथांमोनावथ' होमबा बुंदो जोंथ' बुङा बिदि एग्जाम्पल हिसाबै आं बुंबाय जे नोंथांमोनाव बिदि बुंजागोन गुबुनजों बुंजागोन आं बुङा खिन्थु नोंथांमोना गुबुनजों बुंजागोन जे माखासे 40टा समस्थियाव नोंथांमोना 40टा समस्थियावसो सोसनदों होमबाथ' बे जोंनि BPF नि दैदेननाय हाग्रामा महिलारिया सुक्ति खालामना लाना फैनाय बे सुक्ति खालामना लाना फैनायाव दिनै UPPL जे राजनिति खालामदों UPPLआथ' बे 40टा समस्थियाव दिनै केन्डिडेट होदों UPPLआ दिनै बे 40टा समस्थियानि गेजेराव 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै गभर्नमेन्ट सालायदों होमबाथ' नोंथांमोनखौ कुइसन खालामजागोन ना नोंथांमोना दिनै मानो बिदि माने मालायनि सुक्ति खालामना लाना फैनायाव इलेक्सन गेलेदों मालायनि सुक्ति खालामना लाना फैनायखौ मानो नोंथांमोना दिनै इन्जय खालामदों बिदि सोंजागोन ना नोंथांमोनाबो जोंथ' बिदि सोङा जेराव डेम'क्रेसियाव बयहाबो राइट्स दङ जोंना सांबिधानिकबाबो जिथु अधिकार होखाबाय दिनै नोंथांमोनाबो गेले रायजो राजाफोर नोंथांमोना फुरा माने कनभिन्स खालामनानै ला जों नंखायनो दिनै गहपुर हालामनि बा बिश्वनाथ हालामनि आरो दिकेजुलि हालामनि बर'फोरा जेरै 60टा जिथु गामि हाबबाय बे 60टा गामि हाबनायाव जोङो दिनै BPF मोनसे राजनिति दोलो जानानै जेब्ला जों रायजोनि खाथियाव जोंबोथ' जिथु इलेक्सन गेलेग्रा नालाय जे BPF दल हिसाबै जिथु जोंनि समस्थियावनो सोखाबाय समस्थियाव सोनाय हिसाबै जोंहा भट बिनायनि अधिकारा जोंहा दङ जायफोर दिनै भट बिनायखौ बाजादों जायफोर दादागिरि बुंदों बिथांमोना जुदि माबा मोनसे कमप्लिटलि बिथांमोनानो दायनिगिरि जागोन जे BPF दलनि सायाव बिथांमोना जुदि थांनायाव जुदि माबा मोनसे जायोब्ला जोंनि सायाव जुदि एटेक खालायोब्ला जोंखौ बायदिसिना बिथांमोना जिबायदि थ्रेटेनिं होदों थांनो मोना जोंनि सायाव बाथ्रा जिदि इलिगेसन लाबोदों बिथांमोना बेहाय माबा मोनसे जाथाय जायोब्ला जाय बिथांमोना दिनै बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि सायाव आयेननि बेबस्था जों लानाय जागोन मानोना दिनै सांबिधानिक बिरोधि बिथांमोना बिदि बुंदों जों भट बिनायनि अधिकार गैयानो मानो गैया जोंनो सांबिधानानो जोंनो अधिकार होखादोंब्ला मानो मिसलेट खालामदों रायजो राजाफोरखौ सक्तिखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालाय जों सक्तिनि रावबो बिरोधि नङा मानो गोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो सुक्तिनि बिरोधि नङा BPFआबो सुक्तिनि बिरोधि नङा आङो दिनै BPFआव थानाय हिसाबै आङो रावबो दिनै BPFनि दैदेनगिरिफ्रा बे सुक्तिनि बिरोधि नङा आरो बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि बा BPF दला माने केस होदों होननानै बुंदों मानो एसेबां नंखाय खोथा बुङो फालाय तथ्य दंना गैया बिथांमोनावलाय माला BPFआ केस होफोरखो जेराव नों हाग्रामा महिलारि बिथाङानो बेहाय उइटनेस दङ सरकार थानायबाथ' दायित्व लागौमोन बिथाङा बुंबाय थादों दायित्व लागौमोन दा दिनै दायित्वआ जिथु माने प्रमद बर' बिथांनाव गोलैबाय UPPनि सरकार गोलैबाय जिथु दिनै बिथांमोना PILखौ सोर होनायमोन PIL होग्रायाथ' दिनै चन्दन ब्रह्म एक्स मन्त्रि खाम्फा बरगयारि डिपुटि बिथांमोनासो PIL होदों बिथांमोना सोंबानो जाबायना बिथांमोनासो मोनसिगोन मानो केस होनायमोन दिनै बिथांमोना केस होदों दिनै जोंनि सायाव मानो जाबनानै होनो नागिरदों नंखायनो दिनै जोंहा BPF हिसाबै थांखागोन रायजोनि खाथियाव जों भट बिहैखागोन रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन बे रोखा जाना दं नंखायनो फैबाय थानाय दिनाव जेब्लानाखि BPFआ गभर्नमेन्ट जागोन अब्ला जोंनो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ जों जेसां हायो इमप्लिमेन्टेसन मोजां खालामनो थाखाय जों माने फुल्लि सापर्ट खालामगोन माने दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबाथ' गभर्नमेन्टनि दायित्व थाखागोन आरो जेराव कमिसनाव दिनै एबसुआ दङ जिथु बेखौ एबसुआथ' रुल लाखागोनानोसो नङा होमब्ला बे दिनैनि थारिखआव UPPआ जानला मोनला UPPनि दैदेनगिरिफ्रा बुजिया सोमजिया आंनि सायाव बिथांमोना इलेक्सन लाबोदों आंहालायनो खुनु बेहाय माने नैतिक अधिकार गैया भट बिनायनि अधिकार गैया गहपुर बा सनितपुर बा बिश्नाथआव आंहा बिदिनो कन्ट्रिबिउसन गैया होननानै बिथांमोना मानो नंखाय खोथा बुंलाबायदोंलाय आंनि कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना बिजिरनानै होनो हानाय नङा
आंनि कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना बुङो आन्दलनाव निजा आंहा बिदा सासे जिउ गोमाबाय आन्दलनाव आंनि न'खरा माखासे दंस जादों दिनै बिथांमोना गोबां नंखाय मेसेज होनो नागिरदों खारनानै दिनै गुबुन जायगायाव थाफैनो गोनां जादों दिनै आङो बिटिसि सुक्ति जायैनि सिगां आं दिनै उदालगुरि ओनसोलाव थानानै आन्दलननि गेजेरजों दिनै बिहां स्टाब्लिश जादों स्टाब्लिश जानानै दिनै आंखौ उदालगुरियाव दिनै आङो थानानै उदालगुरिनि सासे बाखिन्दा जानानै दिनै दन्थि समस्तियाव बिजाथि जानानै दिनै इलेक्सन गेलेनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ भट होनानै आंखौ देरहाहोदों आंहाबोथ' दायित्व दंना आं सासे आन्दलनकारि हिसाबै मा सनितपुर मा गहपुर सारा आसाम सारा भारतआव थानाय बर' सुबुंफ्रा गावनि राव गावनि हारि गावनि हारिमुखौ लानानै उदां भाबै माने हांबिदानिबानि अधिकारनि सिङाव थानानै थांना थानो थाखाय बयबो लुगैयो नोंथांमोननि बायदि थौले गोसोनि बोलो लानानै जों दिनै आन्दलन खालायाखै जों दिनै 26 बोसोर आन्दलन खालामनाय एक्सपिरियेन्स दङ बर'नि जारिमिनखौ बुफ्रुना होनोबा जों बिराद बेरखांगोन दायनिगिरि आंनावल' नङा नोंथांमोना जि बाथ्राफोरा दिनै आंखौ इलिगेसन लाबो नोंथांमोनावबो दाया दङ जाति गावस्रानायनि दायित्वआ नोंथांमोनावबो दङ नोंथांमोना बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखायनो जातिया गावस्राबाय थादों जों जातिखौ गावस्रा होआखै जों खौसे खालामनो थाखाय बिराद सेस्था खालामबोदों जोंहाबो आन्दलन खालामनो थै दङ जोंबो आन्दलन खालामबोदों जों फैबावगोन बेबायदि आरो नंखायनो दिनै बिथांमोना नंखाय खोथा होनानै रायजोनि गेजेराव इसेबां इमोसनेलि ब्लेकमेलिं लाबोनानै बाथ्रा बुंनो नाङा जाय बिथांमोना दिनै आंनि सायाव इलेक्सन लाबोदों कुनु बिथांमोना आंनि सायाव मोजां माने तथ्यखौ लादों आं मा मावबोदों आं मा खालायदों बिथांमोना मोजाङै आंनि सायाव माने मा होनना बुङो बेखौ नायबिजिरथों आंनि सायाव आरो बिथांमोना अब्लासो बिथांमोना बुंनो हागोन ओंखायनो आंहा बिथांमोननि बुंनायनि सायाव जेबो बाजानांगौ गैया बिथांमोना राजनिति भाबे बे हादै सारखागोन बुंखागोन आं बेखौ बाजाया बिथांमोना मा बुंदो आंनि लयख'आ जाहैदों मा सनितपुरनि बर'फोर बा बिश्वनाथनि बर'फोरखौ बे बिटिसिनि सिङाव मोरैहाय कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै समस्ति बानायना होनो हागोन बिसिडिसि बानायना होनो हागोन मोरैहाय माबायदि बिथांमोननि माने हांबिदानि भाबे खेमथा जों होनो हागोन बेखौसो आं लयख' लानानै खामानि मावगोन आरो आं फंसे खोथा बुंनो सानदों जे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' सुबुंफोरनि जिथु आन्दलनाव गोबां मैखोम बाहागो लानानै जोबनायाव जिथु बिथांमोननो 60टा गामिल' होनो नागिरनाया बेखौ जों बुंखानांगोन 60टा गामिल' नङा मानोना जेब्लासिम आङो हानायसिमखौ आरो जिथु आन्दलन खालामनाय जिथु फैबाय जाहाथे बे ओनसोलनि बर'फोरखौ माने राजनितिक भाबे बिथांमोननो बिटिसिनि सिङावनो सरजाबनानै कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै जिथु बिटिसिनियाव सोनायखौ जों 100% बेखौ आंबो हानायसिमखौ आंनिफ्राय फुल्लि सापर्ट दं आरो नंखायनो बेखौ सनितपुरनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो साननाङा जे दिनै एजे आंखौ आरो आंबो प्रेस मोसाहारि हिसाबै बावबाय होननानै साना मानो जों आं बेखौ लानानै जों आन्दलन खालायदों नालाय जे बिथांमोना जिबायदि नंखाय खोथा जिबायदि नंखाय मेसेज होदों बे माब्लाबाबो जानो हाया आंहा बिनि सायाव बिराद बिसास दं नंखायनो आङो नैबे 5 बोसोराव आं गोबां एसेम्ब्लियाव कुइसन लाबोबाय नैबे गोबां कुइसन लाबोबाय बिथांमोना जाय नंखाय बुंदों एसेम्ब्लियाव कुइसन लाबोआखै मा होनो नैबे कुइसननि गेजेरजोंनो नोंथांमोना नांगौ जायोबा रोखायै फोरमायनो